फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनां खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना अननानै भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मोनसे दुखुनांथाव खौरां, लामानि जाब्रबथायाव सानै बिमा फिसानि गोब्राब जोखोम। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फरायसालिनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समाव एक्सिडेन्ट जानानै बिमा फिसा सानैबो गोब्राब जोखोम जादों। बे जाथाया मैया तामुलपुर जिल्ला सौरागुरि लामायाव जादों। फरायसालि गखांनायनि उनाव साइकेलजों बिमाया गथ'खौ न' फारसे लानानै फैनाय समावनो सौरागुरि लामायाव गंसे बाइकआ उनथिंनिफ्राय सौफैनानै सासे 5 बोसोर बैसोनि गथ'जों लोगोसे गथ'नि बिमा अनिता बसुमतारीखौ गोब्राब जोखोम खालामो आरो दा गोब्राब जोखोम जानायनि जाउनाव बिमा फिसा सानैखौबो GNRC देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो हानाय जादों। नाथाय दुखुनांथाव, मोजां फाहामथाय होनायनि थाखाय दुखुथिया नखरा गोबां रां गैया। बिनिखायनो गोबां रांनि गोनांथि जानायाव दुखुथिया नखरा सुबुं अनफावरि रायजो राजानिफ्राय रांनि मदद मोननो हास्थायदों। नैबे होखानाय एकाउन्ट नाम्बार 350780598007 बेवहाय नोंथांमोना रांनि मददखौ दुखुथिया नखरनो हरनो हागोन। सेबा बर्डजों खुंफुंजानाय देग्लाय 2022 मायथाइनि मेट्रिक एबा SSLC आनजादनि फिथायखौ थांनाय 7 जुन खालिनो फोसावदों। मख'नो गोनांदि बे आनजादनि थाखाय सिगां बोसोरफोराव होबोनाय बायदिनो बे बोसोरावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनिफ्राय बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हानाय टप 10 फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायनो थाखाय थि खालामनाय जाबाय। फैगौ 14 जुन खालि चिरां जिल्लानि बिजनीयाव खुंफुंनो लानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 15थि कमल कुमार देरहासार बान्थाखौ गथायनाय जागोन होनना मिथिनो हानाय जादों। बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नम्बर मोननानै टप 10 आव मोननो हानाय, अदेबानि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय सायख'जानाय फरायसाफोरा गासैयै दीपक बर' 97 जौखोन्दो मोननो हादों UN एकाडेमि कुमारिकाटानिफ्राय। नैथियाव मनदीप बर' बिथाङाबो 97 जौखोन्दो मोननो हादों UN एकाडेमि खैराबारिनिफ्राय। थामथियाव बोसोनगिरि मुसाहारि बिथाङाबो 95.83 जौखोन्दो मोननो हादों UN एकाडेमि क'क्राझार। ब्रैथियाव दिपदिउति बसुमतारी बिथाङाबो 94.83 जौखोन्दो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि क'क्राझार। बाथियाव रंजाली केरकाटारि बिथाङाबो 94.50 जौखोन्दो हाथरखि फरायसालि सालबारि। दथियाव अनजु बसुमतारी बिथाङाबो 94.50 जौखोन्दो आहामगुरु बाथौ आश्रम फरायसालि बर' बाजारनिफ्राय। स्निथियाव जिनजिरि बर' बिथाङाबो 94.33 जौखोन्दो UN एकाडेमि बरमा। दाइनथियाव जयन्त बसुमतारी 94.17 जौखोन्दो हाथरखि फरायसालि सालबारि। गुथियाव जुगामि बसुमतारी 93.83 जौखोन्दो UN एकाडेमि क'क्राझार। जिथियाव उपमा बर' 93.50 जौखोन्दो UN एकाडेमि मुसलपुर। जिसेयाव मौसुमि स्वर्गियारि 93.33 जौखोन्दो UN एकाडेमि तामुलपुर। जिनैयाव किरण बर' 93.17 जौखोन्दो जलाइगाव UN एकाडेमि बाक्सा आरो जिथामाव रहित स्वर्गियारि 93.17 जौखोन्दो UN एकाडेमि बरपेटानिफ्राय। बिथांमोनानो बे बोसोरनि बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोर आरो फैगौ 14 जुनाव बिथांमोननो कमल कुमार देरहासार बान्थाखौ गथायनाय जागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां कार्बि आलं अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि फोसावदिंहैनाय समाव आसामनि केबिनेट मन्थ्रि आफादखौ सोलाय सोल' खालामनाय आरो मन्थ्रि सोसननायनि खोथा होनाय बायदियैनो थांनाय 8 जुन खालि मोनसे मेल जथुमानि गेजेरजों आसाम केबिनेटआव सानै गोदान मन्थ्रिखौ थिसननानै होबाय। मोनथिनो मोननायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि राजखान्थि नेहाथारि थामहिनबा नलबारीनिफ्राय बिजेपिनि MLA जयन्त मल्ल बरुवा आरो हाफ्लंनिफ्राय बिजेपिनिनो MLA नन्दिता गारलसाखौ मन्थ्रि महरै थिसननाय जायो आरो आसाम केबिनेटआव गोदानै थिसनजानाय मन्थ्रि बिथांमोना मैया गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों आसाम केबिनेट मन्थ्रि महरै समायखिराखौ लायो। दिनैनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।